मेथाइ जासो मिस्ति मिस्ति। Hello guys, welcome back to my channel and my new video. दिनैहाय नै जोंहा न' बोस्रांला जोबथारदों, न'खौ सिफायसिगोन नालाय। नै र' खिथागोन दे, मेथाइ जाग्रोसै, मेथाइ जासै, मेथाइ मेथाइ ना मिस्ति मिस्ति। बिजिसो। खामानि मावनायनि अननानै मिस्ति लाबोबावबायसो आं। नै नै गोदोनि गरिया नै आं हस्टेलाव लांगासिनो मोनदां। आयै, मोसाखाला नङा नै मा मा सिथाबजोबनाय नै बे दान्थ्रा सिथाबजोबनाय दे बेयो दान्थ्रा। आयै, थैखाजोबगोनलै। औ जों दादा दादाना मा जाहैखो मिथिया। सिरि सिरि दासो होथेखांनानैसो ओइ जाहैदों ओइ खिथाखांनानैसो बे इस ओरैजाय नै ओरैजाय गैला सेस बरनजोब्बाय मा। आयौ, टिभिया जोंना बोरै टिभिया नै मनाया। हनै माइनाव दैनाव हरदों नोङो। आयौ, टिभिया नै ओमफ्राय बाक्सुआ नै ओमफ्राय हालदैबो रुगासिनो दङ ओरै फारसे जाबाय। बेयाव मा मा दङथाय? ओमफ्राय साबजि होलायबावनाय दानत्रासनि हिनजावनि दख'ना दंजोबो, जायनो फैगोन बेनो मोनगोन। बे दंफांनि जोबदाय ओमफ्राय जोंनि लेखा दंजोबो बेयाव दानत्रासजों आंजोंनि दंफांनियाव बेयाव ओरैनो जि दंलालाजोबो। दानत्रासनि दामग्रा बक्सा नै बे मा खुन्दुं जाखो बे? माबा बेरायबासो जायो नांगौ। नै हाथुराया गोदो जोंनाव नोगोर मानसिफोर थायोमोन ना, बेयावनो संखायो। जोंनि माबा मा होनोमोनलाय गेस जान्थि। थाम्फै बुग्रायाव नै थाम्फै बुग्रा जाला दा नोंसिनिसोमोनथ' बियो खेला होनायनिसोमोन, ओरैनो गाज्रि जाला जोब्बाय बिसिना। एबार खेला होला 7 थारिखआवनो। नै कारेन्टनि ओंखाम संग्रामोन नामा बियो? ओंखायनोथ' अ नै दाबो मोजाङैनो दंबावोसो दां। संजायो। ए संनांगौलै मालाबा, एन्जर भाजा जोबखाबायलै थैखागोन। दना नै फिसासा फुजा होग्रा दन आथासो बियो हाब मोजांबावसो बे दा हांगोमोरसो जालाबायगोनलै। बिसोर खुस्रा नै हा दख'ना दानायनिसोमोनदां बियो नायै बे दख'ना दानायनिसोमोन। जोमग्रा माबा दख'ना। लरेक्स। माबानाय लरेक्स। थखन। खनसे दखान होनायसोमोन बियो साम'सा। ए देन्जार रोजाबावसै ना बेयो। एबारलाय न' मोजां मोनबा बाहायसैब्रा। नैना ए आयु नैसै कालार खारजोबलायबाय बियो। बिदियाव जानो मोजां मोनजाफेराखैलां बिदियाव दाबो। नै सिलाया जोंना मा होनदों बेखौ AK-47 AK-47 गुमै बानायनायसो नै बानायग्राया लेखाजों होनखादोंना आं दानत्रासनि औ बे सोलिलादांथ' ओइ मिलायजोबोमोनथ' ओरैनो गोदान बायबाय आं होनबा। बे नखल बिसिजोबनायसो दां दानत्रासनि दानत्रासा नखल बिसिजोबनाय दारुमथिंगानोसै बे होनबा दारुमथिंगानाव नैबेयाव सल' दङ दे माबा रुनाय होनलायनाय लाव रुनाय होनलायनाया लाव रुनाय होनलाय बेयाव दारुमथिंगानि सल' दं नोंनिनो लिरनायथार बे। आयु आफा गणेशा हनै आखि बे माबा दंखायो बि ओमफ्राय बेयाव ओरैनो होदेरनायसो। लेखा माथो मा लेखा दं? दख'ना जोबसोमोन बेयाव ओमफ्राय लेखा दोननो खालि खालामबाय। इंलिस ग्रामार। बे जाबावसै दाबो। इन्ट्रेस्ट क्लास 6 7 ओइ मना नैबे लेखा नांगौबा इंलिस ग्रामार। ओइटसिम हट लाबो। इंलिस ग्रामार नै। जायो बियो ब्रा दाबो सोलिजोबो। मनानै सोलियो। मनानैल' नङाब्रा बयनिबो सोलियो ग्रामारा। जुग्राफिनि क्लास 10नि। गिसिबखौ नायबाय। खलथाल'सै। गोदो खनसे पन्सिलिंआव बेरायहैनायनि प्रजेक्ट लिरनायमोन नै बेयो। एसे जोंनि खनसेनिसोलै। बावदोन बावदोन। बिसोर जालालै। बेखौबो नांला नै बेखौबो। जाला। बेखौ नांगौ फरायनांगौ। जायो, बे जायो। एगजाम बायबा बे जाया। दायनि दायनिबो दङ नै। सिमांखौबो मिसंदों गोमोथाव अख्रां सोमदोनसो गोलाव। बे नै। नैबे। नाङालै। बेखौ नांला। गैला नै। কিমান? 5 টাকার না 6 টাকার? 6 টাকার দিবা লাগবে। बाङासिंहा जिनज्रि हनै। फन फैदों लै, फन फैनायखौ हरफिनदां। खारलायथारदों। टिभिखौ लाङानो साना हानदों हनै साना मोननैल' लायदो। बेथ' माराम राम नै आरो बसन्त बेरजोबलायखाबाय बेथ' गोथांथां जोङाखै माथो। नों सुना। है, आं नङा ओमफ्राय माराम राम। लाय सुनानै दोनदों। आं मेरला दङ गाइस। दायो न' सिङाव दोनफैजोबबाय नै माल माथाफोरखौ सिङाव इसिं फिसासा बानायदोंमोन ना ओमफ्राय बेयाव दोनफैजोबबाय। मिथिबाय दंबावो माखासे जाबायलै ना गैखाला। आरो दिनै रुजानाय नंलालाय बे ना रुइखाया। गैला दे। आयु दे थिखोलाय थिखोलाय दे थिखोलाय नाव दे। ओमफ्राय बाबरे बाब थिखोनो हायो मुथुआबो ना थिखोनो हायो मुथु गावहरलाय दे। आयौ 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 बैग्रि देनानै जाबायना बानलु आयु बोरैबा नुखायो। नों जानो हाया सना नों जानो हाया बानलु गोसासो माल देनो देनाय नुदों। ओइ आं बिदैखौ दा लोंखा होजागोनसो जाबाय उदो। गाइस दायो आङो आब'मोननाव ओंखाम जाहैनो थांनो नागिरदों आरो आं फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखैमोन ओंखाम उखैनाय जाला ओमफ्राय खामानि मावगासिनो दायो। बेदर लाबाय बेदर लाबाय दानथ्रास संनाय बे दानथ्रासआ आंखौ ओंखाम ओंख्रि संनाया रायबाय थायोना दिनै गाव संदों। मस्लायानो नै जा दं होजोबखादों मस्लाया आइदै सना मोना फैगौ ओंखाम जानो फैदा फैदा ओंखाम जाहैसै नै जासै सना बेदर जासै बेदर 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 आलु भाजासो जायो आलु होनलाय आलु होनलाय। आलु। दे दे खनसे फिनबावलाय खनसे फिनबावलाय ओरै फै ओरै नाहर नाहर ओरै नाहर नाहर। आलु। र' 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 जाथ'वाखै दे होनदो। आलु। सालाय दिहुननानैसो होनो बियो होनलाय दे। आलु। बे आलु। आलु। आलु सालायखौ। आलु। बेयाव थुनानै सालाया। सालाया नुवाखै आंना जाया। आंनाबो जायोलै। आलु आंना जाया। दे खालामलाय जाया अइं दे मुथु खालामलाय बाप रे बाप ओंखाम जागोरसै। आं जाया। ओमफ्राय खारफाबोजोब्बाय नै आंजों दायो गाइस ओंखाम जाखांबाय दायो न'आव थांसै ओमफ्राय दुगैनानै मेथाइ जाहैनोसै जाग्लाङाव ना सना बोरो सनाया मेथाइ जाहैनोसै ना जाग्लाङाव मुथु फैद' मुथुआ थाबोबाय ना आयो मुथुआ थाबोबाय। गाइस दायो जोङो मेथाइ जाहैनोसै जोङो बैयाव थांनो सानदोंमोन आरो ओमफ्राय जों औ खान्थाल गोरलै दायो थांथ'ला ओमफ्राय बै गामियावनो जाहैनोसै ना सना। आबो। औ गामियावनो जाहैनोसै एकदम गस्ला नालाय सुमुगाजोबोलै एकदम बन्दसो सना आयदै सनाया मेथाइ। बन्दसो मेथाइयानो गैया। मेथाइ गैयानो दङलायनो। बेखौनो लायो। बेखौनो लायोदां। ए। ए खुरखुरि दङ ओमफ्राय बै मा गोथाङालाय लेस ना मा जाखो? ए मेथाइआ रेसना खिथादों मेथाइयानो बेल' मोनसैमोननो जों लाजोब्बाय ना सना। औ थांसै जोङो दायोथ' दाथ' थांसै दाथ'। हरदो मुथुनो मोनसे मोनसेल' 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 ओइ मोनसेल' मोनसे मोनसे नङा जागुलायखाय आया हट दसे गाबगोन बियो न न न न होननानै जिरायखाय जानाया देनजारखा। थ' थांसै क्रासलखा हायाव जिरायनांगौ दानत्रासनि ना लायनाया नै गायस्रो आयदै जाखाया गाव जागासिनो न'आव गाव बेनिफ्राय बांसिन जाबावसो। संनो नागिरबाय आं संखारसै आलु ना ओंख्रिया मोनबाय नै गाइस। जोंना नायानो गैया। हरै बैयाव दोननांगौ बै। केमेरा खेबनाया ओरैबा ओरै ओरैबा ओरै बिदिनो थांसै मैया मै खेबदों फैबाय 150 स्टेटास दोननो नोगोद मोजां फटक नांखागौ नुवाखै गासिबो नुजोबनाय नांथारगौब्रा बेनो। टिंकियानो टिंकिया दासो फैदों खामानि मावनो गोजोननानै जोमबायबो। हाबा हाबा बयबो फुजोबलाजोब्बाय। Oh my god! Au, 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 au. बोखांबाय बोखांबाय टिंकि जिगोनलै जिलाजोब्बाथाय सेसलै जिलाजोब्बाय ना फायब्रा लाजोब्बाय। जिनानै गैला गजोब्बाय सेस। नारायण सेस मेरला लस बेयावनो एफा बुरजाना नायदो बैथ' गैला गेब्रुथायबाय नायलाय। स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बायदि थिगासिनो बिसोरो ओमफ्रायो भिडिअखौ जोबजासिम नायनि थाखाय thank you so much. Next video थाबैनो लोगो मोनफिनगोन। Bye bye.